Gitarsriनि बिमाजों लोगोसे दिनै टाइम पास जास्ट जोङो दिनै मास बि इन्जय खालामबाय गाइसफोर। तो फाइनाली गाइस आब' गिताश्रीजों लोगो मोननानै बहुत गोजोननाय मोनबाय आरो मादैजोंबो लोगो मोननानै बहुत गोजोननाय मोनबाय। स' दा माने आंनि बेनो फार्स्ट गिबि लोगो मोननाय आब' गिताश्रीजों गुबुन जेरावबो लोगो मोनखायाखैमोन नालाय। स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला स' भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना। थ' बिदिब्ला नायलांबाय थादो। आब' गिताश्रीनि बिमाया फेशन शो दिखायनो नागिरदों। स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दानिया या अकनमान माने जानिसे Dania